Norok sini siapa yang deh? Sini sini lagi pilih pilih. Norok tangga itu nggak pagi kelai. Mungkin tangga dewa ni kelai. Tangga norok tatal kah? India government ayah sini kalau bangsa bangsa habis tahu. India government tangga sini sini aja pilih deh. Jangan tangga hai. Norok tahu deh. Jangan tangga hai kelai. Sini sini aja pilih deh. Norok tangga sini pilih deh. Norok kong deh. Oleh kita hambai. Long live, long live. RPI long live! Long live, long live. RPI long live! थाखा आबोनि बिसिंगो खायमानि बिसिंगो जों सिनि दाबि दाबु पेन्डिं दंख 1971 सालनि बिदेशी बिथोरावनो फैनाय अब कायसा दङ एक नाम्बार दुइ नाम्बार हंगांके एडिसी डिलिमिटेशन चार नाम्बार हंगे इंट्रोडक्शन अफ द इनलाइन पारमिट ताई हंगे जमी फेरत ताई हंगे सिनि द्राय रखनो जे फाइनाय रखनो रिहेबिलिटेशन कैम्प खायनाय जोङो रिहेबिलिटेशन जागा रुइनाय नक रुइनाय दै रुइनाय कारेन्ट रुइनाय जोङो तनानि तमाने प्रक्टिक बाके सामुंबाया ताई ताम हंगांके सिनि अबनि बादेबो सिनि स्पेशल दाबि दङ 1949 सालाव इन्डिया गभर्नमेन्ट बाय माजार एग्रीमेन्ट गानि परेव चीन तो भारत 70 बছर धरै रैखा फाता फानि खायमानि बागैनाय ताई इन्डिया गभर्नमेन्टनि रक्षणाबेक्षण खामानि बागैनाय जोंहाबो एककालीन 70,000 कोटी टाका जों रां थांगा चीनी तीव्र सारं हामख्लायनि बागै जों आबोनि बिसिङाव 29,119 कोटी ताई 30 लक्ष जों खायसे प्रजेक्ट नामखा प्रत्येकटा सहर जोंनो रिहेबिलिटेशन कैम्प खाय नक ताङैनि तनानि बागैनाय प्रत्येकटा ब्लकआव चीनी बर रखनो उदयपुर हाय अमरपुर हाय खुवाई हाय अमाहायके कुमारघाट आगरतला रखो तनानि बागैनाय ताई 48टा ब्लकआव आरो तनानि बागैनि प्राय 1200टा नक ताङैनाय जोंनो 29,119 कोटी जों प्रजेक्ट नामखा आबर जमा रजाक ताई आबोनि बादे चीनी बरक दफा रखनो 3 लाख नक ताङै मारनाय करि रखनो 3 लाख दुकान ताङैनाय पुँजी मारनाय 3 लाख लेनलेस रखनो जागा मारनाय ताई 1949 सालाव जे जागा फेरतनि बेपाराव अब चीनी बरक इसिमिया राजानि राजबारि बरक सेरिनाखा राजानि सम्पत्ति सेरिनाखा आबनो हायनो जमिनि जे जमी फेरतनि आइनो एक्ट आबनो लाङैनाय दं जागानो राजानि जागानो फेरफारनाय बे राजानि परिबार हयके लोकसभायाव कायसा जोंनो गभर्नर फानो हायाके लोकसभायाव प्रतिनिधि फानो कायसा मारनाय ताई अमा हायके चीनी केस लकताबो